हेलो फ्रेंड्स बरायबाय बडे जब इनफो ऑफिशियल यूट्यूब चैनलाव दा आसा खालामो गासिबो नोंथांमोना मोजाङै दङ दा फाइनाली एसएससी आव कम्बाइन ग्रेजुवेट लेभेलनि गासिबो डिटेल्सखौ नोंथांमोना लाना फैदों थ' बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायबानो जाबाय दा खनसे बुजिनाय लोगो लोगो नेक्स्ट लेभेलाव जेब्ला साख्रि ओंखारो नोंथांमोना गासिबो डिटेल्सखौ एडभान्स मिथिखागोन जे बे पस्टआव साख्रि लानोबा नोंथांमोननि फरायनाय बेनिफ्राय एग्जाम सिलेबास माबायदि फैगोन आरो लोगोसे सिलेक्शन प्रसेसआ माबायदि बैसो फरायनाय जों गासिबो डिटेल्सखौ जों मोनजोबखागोन दा बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना हानाय एसेबां शेयार खालामना हो जाहाथे गोबां साख्रि मोननो हायो मानोना बे पस्टआ गोबां डिपार्टमेन्ट हाबना दङ कम्बाइन एग्जाम जागोन आरो बेयाव सेन्ट्रेल अफिसाव नोंथांमोना साख्रि मोनगोन मोजां अफिस हायार रेंकआव नोंथांमोना साख्रि मोनगोन बेनो जाबाय कम्बाइन ग्रेजुवेट लेभेल एग्जाम पास खालामनाय लोगो लोगो दा बेनिफ्राय आपकामिं 27, 28, 29 आव एसआइ नि एग्जाम दङ एसएससी जायनोखि नोंथांमोना एसआइ एप्लाइ खालामदोंमोन स' बिनि एडमिट होबाय नोंथांमोना डाउनलड खालाम लिंकआ दङ डिसक्रिप्सनाव दा बिदिबा गोबाव खालामा जों नायनोसै अफिसियेल नटिफिकेसन दा बे जाबाय जोंनि अफिसियेल नटिस एसएससी कम्बाइन ग्रेजुवेट लेभेलाव नोंथांमोननि एप्लाइआ जागासिनो दङ नेक्स्टआव गोदान भिडिअ फैगोन एप्लाइ खालामनाय प्रसेस फनाव बोरै खालामो दा बेनि लास्ट डेट 24 जुलाइसिम जागोन आरो स्टेज 1 एग्जामा सेप्तेम्बर अक्ट'बराव जागोन आरो लास्ट एग्जाम स्टेज 2 जाबाय डिसेम्बराव जागोन आरो नोंथांमोना जानुवारि फेब्रुवारियाव साख्रि मोनगोन बे जाबाय कम्बाइन ग्रेजुवेट लेभेल दा जों पस्टखौ नायसै बे जाबाय कम्बाइन एडिआरआव जेरै गोबांथार डिपार्टमेन्ट्स हाबना थायो थिग बेबायदिनो बेयाव नोंथांमोना मोननो हागोन माने कम्बाइन एग्जाम जागोन मोनसे एग्जामावनो गोबांथार डिपार्टमेन्ट्सनि एग्जाम जागोन आरो अफिस वाइसआवहाय रेंक वाइसआवहाय साख्रि मोनगोन दा जेरै नोंथांमोना मोनदों 2.1 नोंथांमोना लेभेल मोनदों बेयाव सेलेरि जोबोर मोजां जागायनायनिफ्रायनो 44,000 बारा मोनगोन 1L 42,000 पर मान्थ बारा मोनगोन स' बेनिफ्राय पस्टआ बिथिं दङ अके बेनिफ्राय नोंथांमोननि पस्ट वाइसआवहाय एप्लाइ खालामबानो जाबाय जेराव गोसो दङ एन्ड बेनिफ्राय बे जाबाय डिपार्टमेन्ट्स नोंथांमोना मिनिस्ट्रि डिपार्टमेन्ट अफिस केडार बेबायदि मोनदों ग्रुप बी बेयाव गोग्लैगोन नोंथांमोना इउपिएससिनि गाहायाव दङ बे एग्जामा बेनो सेकेन्ड इउपिएससि होनजायो इनडाइरेक्टलि बेनिफ्राय एज लिमिट दङ जेराव 2018 बेयाव नोंथांमोना मोनदों स' बेयाव मिनिमाम मेक्सिमाम दङ जुदि मेक्सिमाम होनोबा जोंनि एसटिआ 5 बोसोरजों बारा मोनो जेराव 30 मोनदोंबा 35 जुदि 32 नुदोंबा 37 इयार्ससिम बे पस्टआव नोंथांमोना इलिजिबल जायो आरो दा बेयाव पस्टआ ओरैबायदि दङ नोंथांमोना एसआइ मोनदों इन्सपेक्टर मोनदों दा गोबां रोखोमनि डिपार्टमेन्ट्स दङ सिबिआइ दङ नोंथांमोना मोनदों सिबिआइ बेनो जाबाय सेन्ट्रेल बिउर' अफ इनभेस्टिगेसन ना खोनायो नोंथांमोना खोनादों बेयाव साख्रि मोनगोन अके एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना रेलवेआव मोनहैगोन माने रेलवेआवबो दङ दा गोबां मिनिस्ट्रि लेभेलाव साख्रि मोनगोन स' बेखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामना लाबानो जाबाय बेनिफ्राय नेक्स्ट लेभेलाव फिसा पस्ट बेबायदि जालांबाय थागोन अडिटरसिम दङ फिसासिन पस्टआ बेनिफ्राय जों मोनबाय बेयाव एसिस्टेन्ट सेक्सन अफिसार मोनदों बेनो जाबाय नोंथांमोननि डिपार्टमेन्ट वाइसआव दङ बेखौ स्क्रिनशट खालामना लाबानो जाबाय आं बेखौ बुंबाय थाला पिडि फाइलखौ नोंथांमोना नायदो दा जोङो भेकेन्सिखौ नायबाय 17,727 टार दङ बेयाव बोथ साइड मेल फिमेल जागोन अल इन्डिया काट अफ एसटि रिजार्भेसन दंखायो बेयाव थांनो हागोन दा बे भेकेन्सिया मोनसे टेन्टेटिभ होदों आरो उनावहाय बारायनायनि चान्सआ दङ माने बारायनायखौ जों नुगासिनो दङ नेक्स्ट लेभेलाव जेब्ला गोदान अफिसियेल नटिस फैगोन नैबे अफिसियेल साइडआव बिथांमोना रिलिज खालामगोन होननानै बुंदों स' बेखायनो नोंथांमोना आपडेट थाबाय थाबानो जाबाय दा बे भेकेन्सिया ओरैबायदि बुरजा बेबायदि भेकेन्सि फैयाखैमोन थांनाय बारावबो दा बेखायनो नोंथांमोना नेक्स्ट लेभेलाव जुदि इउपिएससि सेकेन्ड बायदि साख्रि लानो गोसो दङबा बेयाव एग्जाम होनानै नोंथांमोना ट्राइ खालामनो हागोन दानिया जों फैबाय एज लिमिटआव दा बैसोआ ओरैबायदि जेराव 18 निफ्राय 27 मोनदों दा नोंथांमोननि माखासे बन्ड डेट होदों बेबायदि गेजेराव जोनोम जानाय जानांगोन होनना बुंदों दा बेखौ स्क्रिनशट खालामना लाबानो जाबाय 1994, 95 नोंथांमोनाबो इलिजिबल जागोन मानोना जोंहा बैसोनि माखासे फारागथि दङ बेखौ जास्ट लगइन खालामबानो एप्लाइ जागोन ना जाया नोंथांमोना मोनगोन बेखायनो नेक्स्ट प्रसेस भिडिअ फैगोन नोंथांमोना नायनो दाबाव दा बे जाबाय एज लिमिट नोंथांमोना मिथिखागौ जोंनि एसटिआ 5 बोसोर बारा मोनो होनायनिफ्राय बेनिफ्राय जोंनि जायनोखि पिडब्लिउडि केन्डिडेट्स गोबां कमेन्ट्स खालामो जे आदा जोंनि साख्रि दंना गैया दा बेयाव हागोन नोंथांमोननि बैसोआ 15 इयार्स बारायना होदों बेखायनो 45 इयार्ससिमबाबो नोंथांमोना इलिजिबल जागोन बे पस्टआव स' बेनिफ्राय एक्सट्रा काट अफ थांनानै एक्सट्रा साख्रि मोनगोन दाना फैबाय जोङो पस्ट वाइज क्वालिफिकेसन दा जाय नोंथांमोना 8.1 आव जुदि बे पस्टआव जुनियर स्टेटिस्टिकेल अफिसार पस्ट एप्लाइ खालामनो सानदोंबा फरायनाया जानांगोन डिग्री पास खालामनांगोन बेनिफ्राय 60% नोंथांमोना मेथ्सआव थानांगोन बेनो जाबाय क्लास 12 आव होनना बुंदों एचएस लेभेलाव 60% मोननाय जाथारनांगोन बे साबजेक्टआव होमबासो बेयाव हागोन जुदि बे गैयाबा मोनसे अपसन दङ नोंथांमोना डिग्री पास खालामनांगोन नाथाय बे साबजेक्टआ थानांगोन होमबासो हागोन देन फैबाय बे पस्टआवनो नोंथांमोना इनभेस्टिगेटर पस्ट दङमोन आरो बेयाव डिग्री पास खालामनांगोन बेनिफ्राय साबजेक्टआ नोंथांमोना बेयावबो सेम थानांगोन अके स' नोंथांमोना थानांगोन देन फैबाय रिसार्च एसिस्टेन्ट इन नेशनेल हिउमेन राइट्स कमिसन दङ NHRC थ' नोंथांमोना बेयाव मोनदों स' बेयाव खालामनोबा जायखिजाया डिग्री पास खालामबानो बे पस्टआव नोंथांमोना इलिजिबल जागोन
स' बिनिफ्राय नेक्स्ट लेभेलाव जों नायबाय अल आदार पस्टआव दा जेसेबांनो होनाय पस्ट दंमोन थालांनाय पस्टफोराव जायखिजाया डिग्री पास जानो बेयाव नोंथांमोना हागोन जेबो पार्सेन्टनि गोनांथि गैया जायखिजाया बेचेलर डिग्री पास जाबानो आर्ट्स जा साइन्स जा कमार्स जा नोंथांमोना बेयाव इलिजिबल जागोन अके बेनिफ्राय जायफ्रा पार्सेन्ट गैया टेनसन दाला पार्सेन्टनि गोनांथि गैया बे एग्जामाव दानिया फैबाय जायनाखि डिग्री एग्जाम होना दोनदों एबा होनो थांगासिनो दङ जुदि आगस्ट 1नि सिगां रिजाल्ट मोनोबा पास आउट जायोबाबो बे पस्टआव नोंथांमोना इलिजिबल जागोन स' बेखायनो एप्लाइ खालामना दोन बेनिफ्राय लास्टआव नोंथांमोना प्रसेसनि गेजेरजोंहाय डकुमेन्टस भेरिफिकेसनावहाय साख्रि मोनहैगोन दानिया फैबाय नोंथांमोननि एप्लाइ प्रसेस दा एप्लाइ खालामबा सिस्टेमा चेन्ज जाबाय नोंथांमोना sc.gov.in आवसो बेहाय एप्लाइ खालामनांगोन सिगांनि वेबसाइटआव जानाय नंला अनलाइन मडआव नोंथांमोना खालामबानो जाबाय देन फैबाय फट'आ ओरैबायदि जाबाय दानिया नोंथांमोना जिपिजि फट' आपल'ड खालामनो मोना खालि लाइभ फट'सो जोङो आपल'ड खालामनांगौ डाइरेक्ट लोगो केमेरा खेबनानै जोङो आपल'ड खालामनांगौ होमबासो एक्सेप्ट जागोन नङाबा जानाय नङा बेनिफ्राय बेकग्राउन्डखौ नोंथांमोना जाहाथे क्लिन होबानो जाबाय एक्सेप्ट जानाय बायदि एक्सेप्ट जायाबा लाखिखाया एक्सेप्ट जाबानो डाइरेक्ट एक्सेप्ट खालामखायो अनलाइनावहाय बेनिफ्राय नोंथांमोननि साइना 10 निफ्राय 20 किबिसिम बेखौबा नोंथांमोना स्केन खालामनानै जिपिजि आपल'ड खालामनो हागोन टेनसन गैया जास्ट 10 निफ्राय 20 किबिसिम नोंथांमोना बेयाव आपल'ड खालामनो हागोन देन फैबाय नोंथांमोननि एग्जाम सेन्टारा नायदिनै बेयाव दङ जेरै हिटानगर दङ डिब्रुगड़ दङ गुवाहाटी जरहाट दङ सिलचर दङ तेजपुर दङ शिलंआवबो थांनो हागोन गोसो दङबा नोंथांमोना एग्जामनि सेन्टारखौहाय फार्स्ट प्रेफारेन्स होबानो बेयाव सहैगोन जायखिजाया जेराव नोंथाङा कम्फर्टेबल बेयावनो एग्जामखौ हैनो हागोन दा फैबाय जों एग्जाम प्रसेसआव टियार 1 एन्ड 2 दङ स्टेज 1 स्टेज 2 एग्जाम दङ सिबिटि एग्जाम जागोन एसएससि बायदि आरो बेयाव जेब्ला रिजाल्ट होयो मेरिट बेसिसआव होयोबा नोंथांमोना नर्मेलाइज मार्क्सबो मोनगोन बे प्रसेसआव दंखायो एसएससिआव दा नोंथांमोना बेखौहाय नेक्स्ट लेभेलाव मोनथिबाय थागोन जेरै जायफ्रा जिडि होयो थिग बेबादिनो बे सेम टु सेम जागोन दा एग्जामनि सिलेबासखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामना लादो आं बेयाव डाइरेक्ट कनसेप्टखौ होनसै जे गासै माने साबजेक्ट होनायनिफ्राय 25टा कुइसन फैगोन आरो मोनसे हाबानो 2 मोनगोन गासै 200 मार्क्सनि एग्जाम जागोन 1 आवर अनलि टाइम होदों आरो बेयाव एग्जामा इंलिश आरो हिन्दीजों जागोन आरो बेयाव नेगेटिभ मार्किंबो दङ बेखौ नोंथांमोना जाहाथे नायो माने 0.5 नोंथांमोना नेगेटिभ मार्किं दङ बेखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामनानै लानो हागोन बेनिफ्राय जेब्ला नोंथांमोना स्टेज 1 एग्जाम पास जाबायना अब्लाथाय फैबाय स्टेज 2 आव दा स्टेज 2 ओरैबायदि एग्जामखौ रानदों सेक्सन वाइसआव रानदों बेखौ जाहाथे पेपार 1 सेक्सन 1 एन्ड सेक्सन 2 बेबायदि सिस्टेमाव राननाय जादों दा बेखायनो जों बेखौ नायोबा साबजेक्टआ फार्स्टआव नोंथांमोना मेथ्स मोनदों बेनिफ्राय रिजनिं मोनदों जेनेरेल इन्टेलिजेन्स मोनदों माने मेथ्सआव 30 कुइसन बेनिफ्राय बेयाव 30 गासै 60 कुइसन मोनसे हाबानो 3 मोनगोन गासै 180 मार्क्सनि बेयाव एग्जाम जागोन बे जाबाय नोंथांमोना नायदो जाहाथे सेक्सन वाइसआवसो लादों बेखौ स्क्रिनशट खालामनानै लाबानो जाबाय स' दानिया जों सेक्सन 2 फैलायबाय बेनो जाबाय इंलिश आरो लोगोसे जेनेरेल एवारनेस दङ बेवहाय 70टा कुइसन दङ 10 मार्क्सनि एग्जाम जागोन मिथिखाबाय जे जोङो मोनसे हाबानो 3 मोनगोन नालाय 70 कुइसनाव 10 मार्क्सनि एग्जाम जागोन देन बिनिफ्राय बे जाबाय गासैबो पेपार 2 लेभेलनि थ' फैबाय पेपार 2 नि सेक्सन 1 दङ 2 दङ बेनिफ्राय सेक्सन 3 आवहाय कम्पिउटार टेस्ट दङ 20 कुइसन थागोन बेयाव बेनिफ्राय 60 मार्क्सनि एग्जाम जागोन बेखौ नोंथांमोना जास्ट क्वालिफाइं नेचार माने बेयाव नेगेटिभ गैया माने नोंथांमोना क्वालिफाइड खालामथारनांगौ आरो बेयाव अके होमबासो नोंथांमोनाहाय नेक्स्ट प्रसेसआव थांनो हागोन बा काटअफआव थांनो हागोन आरो बेयाव फेल जाबाथाय गैला देन बिनिफ्राय सेसन 2 फैलायबाय आरो बे जाबाय नोंथांनि डाटा एन्ट्रि स्पिड टेस्ट दङ डाटा एन्ट्रि स्पिड टेस्ट दङ बेयाव नोंथांमोना मोनदों थिग बेबादिनो माखासे कम्पिउटाराव माने दङ आरो अके स' बेखौ नोंथांमोना नायदो बेनिफ्राय पेपार 2 ओरैबायदि जायनाखि बे साबजेक्टआव स्टेटिस्टिक्सआव दङ बे होमबासो नोंथांमोना बेखौ होनांगोन बाखि पस्टआ बेखौ होनाङा जि पस्टआव नोंथांमोना होदों बेयावसो होनांगौ आरो दा बेनिफ्राय सेसन 1 2 3 बेबायदि सेक्सनाव लांनाय जादों माखासे प्रसेसा दा जेरावनाखि फिजिकेल टेस्ट दङ जों बेखौ दानिया नायनोसै दा जों मिथिबाय खायसे खायसे पस्टआव फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट दङ मेडिकेल दङ जेरै एसआइ लेभेलाव जाय नोंथांमोना एसआइ लेभेलाव एप्लाइ खालामगोन फिजिकेल टेस्ट दङ खारनाय गैया थाबायनायसो नोंथांमोननि हाइटखौ नायगोन चेस्टखौ नायगोन बेनिफ्राय थाबायनाय दङ दा जों बेखौ दानिया नायनोसै दा बेयाव पिएचडि टेस्टआव हाइटखौ नायगोन 157 नाथाय जोंनि एसडिआव 152.5 थाबानो जागोन थाबायनाय टेस्ट दङ 1600 मिटार्स थाबायनांगोन 15 मिनिट्सआव आरो साइकेलबो सालायनांगोन 8 km माने सालायनांगोन 30 मिनिट्सआव आरो साइकेल सालायनाय बेखौथ' हाखागोन नोंथांमोना टेनसन गैया बेनिफ्राय फिमेला जाबाय 152 सेन्टिमिटार बेनिफ्राय 150 आवनो जोंनि एसडिआ जागोन टेनसन गैया बेनिफ्राय वेटआ जाबाय 48 केजि बेबादि दङ दा नोंथांमोनाबो माने बेयाव थाबायनांगोन 1 km थाबायनांगोन 20 मिनिट्सआव जोबोर इजि बेनिफ्राय साइकेलबो सालायनांगोन नोंथांमोनाबो हिन्जावसाफोराबो दा बेसेबां सालायनांगोन बेनो जाबाय 3 km सालायनांगोन 25 मिनिट्सआव दा जोबोर इजि स' बेखायनो जायफ्रा साइकेल सालायनो रोङा साइकेल सालायखा बेनिफ्राय थाबायनाय प्रेक्टिस गैयाबा थाबायबाय थाखाबानो जाबाय जेब्ला फाइनाल सिलेक्सन जायो नोंथांमोना साख्रि मोनहैनो एसआइ लेभेलाव दा बेनोमोन खारनाय गैया नोंथांमोना टेनसन दालासै दा बेखिनियानोसैमोन नोंथांमोननि सिलेक्सन प्रसेस